बै समजों दाजों अख्रांजों हाजों समान डिफारेन्स दङ। बेनिखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। आङो खालिबोल' नोंथांमोननि सिगाङाव दोंब्रै मेथाइ रोजाबनो बे बैसोआवबो जुजिनानै फैदों। जालिया आङो सिनियर सिटिजेनशिप मोनखाबाय, 3-4 मासल'थारसै। अब्लाबो आङो मुंख्लं बिथांमोननिसिम बिथांमोननि गालांनाय बिथांमोननि होलांनाय बेखौ आं बावनो एंगारनो हायैखाय आङो नोंथांमोनजों दान्दिसे रंजाफानो होननानै फैथारदों। गोजोन्थों। मेथाइया जाहैबाय गोदोनो सुजुनायमोन, किन्तु जेब्ला जों बारबोदोंमोन बे समावनो सुजुनायमोन। नाथाय रोजाबनायनि परिबेसखौनो आङो मोनबोआखैमोन। बायदिसिना मेथाइ रोजाबबोयै बोयै दा नाथाय बे मेथाइखौ आङो रोजाबनो सम आरो खाबु मोनबाय नोंथांमोननि नैबेयाव। मेथाइया जाहैबाय इनडाइरेक्टलि आंनो, किन्तु आं गुबुनखौ बुंनाय जादों आरो। सासे सेंग्राया नोंथांमोननि रुपहिनी सासे महर गोसा सिख्ला नुलांदोंमोन क'क्राझारनि। आङो दा बिसिनि मेथाइखौ आङो दा जोबनायाव खनगोन। आं मुंख्लंफोरनि मेथाइ दोंनै खनगोन। दोंनै आं रंजानायखौ खनग्रोनो नागिरदों, मानोना एसे दुंखांनाय लाबोग्रोनो आं सानदों। जुदि नोंथांमोना पारमिसन होयो आरो। दा ओमफ्राय सेंग्राया क'क्राझारनि जाहैबाय, सिख्लाया रुपहिनी। दा बेखौनो आं रोजाबनो सानदों। रुपहिनी सिख्ला नों बेसे समायना, लोगो मोनदोंमोन आं नोंखौ सानसे माब्लाबा। खानाय रुंबां बिखाफांदां जानजि सेरे आदै मदद गुफुरै गावदां नायनो हाजां गाजा। ओ आगै रुपहिनी सिख्ला, ओ आगै नों मा एसे समायना। रुपहिनी सिख्ला बेसे समायना, लोगो मोनदोंमोन आं नोंखौ सानसे माब्लाबा। खानाय रुंबां बिखाफांदां जानजि सेरे आद्रायाव दं आदै मदद बेसे नायनो मोजां। रुपहिनी सिख्ला, रुपहिनी सिख्ला, ओ आगै रुपहिनी सिख्ला, ओ आगै नों मा एसे समायना।
खेबसे नुनायावनो नों आंनि जाबाय खेबसे नुनायावनो आं नोंनि जाबाय बावनो हायाखै आं दाबो नोंखौ माब्रै जाबावगोन जेबो आं बुजि मोनला खेबसे नुनायावनो नों आंनि जाबाय खेबसे नुनायावनो आं नोंनि जाबाय बावनो हायाखै आं दाबो नोंखौ माब्रै जाबावगोन जेबो आं बुजि मोनला रुपहिनी सिखोना आगै नों मा एसे समायना आगै रुपहिनी सिखोना आगै रुपहिनी सिखोना सोनाबारिनि आं सेंग्रा जालाय लायखाथारगोन आं नोंखौ देगोलाय गिखाथारा आं रावखौबो मोजां मोनलायनायाव थै होगोन आं नांगौब्ला जिउखौनो मावगोन सोनाबारिनि आं सेंग्रा जालाय लायखाथारगोन आं नोंखौ देगोलाय गिखाथारा आं रावखौबो मोजां मोनलायनायाव थै होगोन आं नांगौबा जिउखौनो मावगोन आगै रुपहिनी सिखोना आगै रुपहिनी सिखोना एसे समायना रुपहिनी सिखोना बेसे समायना लोगो मोनदोंमोन आं नोंखौ सानसे माब्लाबा खानाय रुंबां बिखाफोरजों जानजिसे रे आदै मदद गुफुरै गावना नायनो आजां गाजां